BPF खौ सापर्ट होनो थाखाय प्रमोद बर' सार मानगोनां प्रमोद बर' सारा खुगा बेखेवबाय BPF खौ माब्रै मा गाव सापर्ट होनो नागिरदों आरो मानि थाखाय आं फुल खौरां आपडेट लाबोगासिनो दं रायजोफोर नोंथांमोना नेनानै था बिनि सिगां कार्बि आंलं जिल्ला बेवहाय एबसुनि मावथिफोरा माखासे मानि बिथां सारमोना डाइरेक्ट वार्निंल' नङा डाइरेक्ट सिरियासै बुंदों जुदि बे खामानिखौ बै BPF नि मावथिफोरा मावा अब्ला डाइरेक्ट एक्शन लागोन होनदों बिथांमोना आरो बे मा एक्शन आं बेखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ खौरांनि गेजेरजों आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौबो फोरमायनो गोसो जायो दिपेन बर' सारा अक्ट'बर दाननिफ्राय सोमावसारनायनि खोथाखौ बुंनाय आं बै मोनसे चेनेलाव होखाबाय दानिया फैदो मा बुंदों जोंहा एबसुनि माखासे मावथि सोद्रोमाफोरा 22 सेप्तेम्बर 2025 थामहिनबा मैया काउन्टिंआ जानानै थाङो दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ मख'नो नांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL खौ थोंजोङै मदद होदोंमोन बाथ्राया जाहैबाय जोंहा BTR पिस एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखिजों जोङो माने UPPL खौ गभर्नमेन्टआव लुगैफिनदोंमोन नाथाय मैयानि जितुनिखि रिजाल्ट बेयाव UPPL आ मेजरिटी जानो हायासै थामहिनबा BPF आ बेयाव एबसुलुट मेजरिटी लानानै देरहासार जानो हाबाय जिखियानो जाया मानो डेम'क्रेसियाव जेननाय आरो देरहानाया थायो दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै BPF नि जितुनिखि बे देरहासारनाय बेयाव जोंनिफ्राय साबायखर जासिदों कंग्रेचुलेसन जों हरदों दा बेनि मुङाव गोबां BPF नि मोजां मोनग्रा माखासे जोंनि सुबुंफ्रा एबा दैदेनगिरिफ्रा फुरथि खालामदों एबा रंजानाय बेयाव जादों BTR आवनो हक BTR नि बाहेरायावनो हक बेयो स्वाभाबिक डेम'क्रेसियाव मोजां मोननाय सोरबा गाज्रि मोननाय बियो थायो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मैयानि जितुनिखि बे BTR इलेक्शननि रिजाल्टजों जितुनिखि रंजानाय बेयो जोंनि कार्बि आंलं जिल्लायाव एसे गाज्रियै थासारि एबा गोहोम खोख्लैदों बेनो जाहैबाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव पार्टिनि मुङाव एबा रंजानायनि मुङाव लांगोनायाव बमा सावफैनायजों लोगोसे मावख'नि सिङावहाय बमाखौ बेयाव खुबैहरदों आरो बेजों लोगोसे लांहिन दख'रा एबसुनि मावख'आवबो माने आब्रुथि गैयै बेयाव बमा सावहैनायजों लोगोसे बमा बेयाव गारदेरहरनाया जादों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिनि न'खराव थांनानै लांगोनायाव बमा सावनायजों लोगोसे न'आव माने बिदि बमा गारहरनाय परिबेस एबा थासारिफ्रा जोंनि गेजेराव जादों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जाय व्यक्तिफ्रा बे हाबाखौ मावबाय एबा बे गेना हाबाखौ जाय व्यक्तिफ्रा मावबाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों सोंखारिदों बियो जोंनि थाखाय मोजां नङा बिथांमोना मा मेसेज होनो नागिरदों जोंनो थारमाने बुंनो थाङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बियो मोनसे एटेक खालामनाय जादों बेराफारसेथिं बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान सनमान गैयै खालामनाय जादों बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों अरायबो जोङो शान्तिखौ लुबैयो जों अरायबो जोङो मोजाङै गोजोनै थानायखौ जों लुबैयो बे जिखिनि गेना आखुखौ बे गेना हाबाखौ जिखिनि मावबाय बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जोङो कन्डेम खालामदों जों सोंखारिदों आरो जोङो गोख्रों रावजों बुंदों बिथांमोना गाबोननि गेजेराव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ अन्यथा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लागोन आरो जोङो इयुनाव आयेननि राहाबो जों लागोन बेनिखायनो जों बारे बारे खावलायदों बिथांमोना गाबोननि गेजेराव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै निमाहा बिफैनांगौ आरो मानि थाखाय बेबादि खालामदों बिनि क्लियारिफिकेसनखौ होफैनांगौ आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव बेबादि थासारिया जानो हाया आं बेखौनो मिजिंथिनानै आंनि बुंनांगौखौ एसेयावनो फोजोबबाय खुलुमबाय गोजोन्थों रायजोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय बिथांमोना मा बुंदों सारमोना
दा बेखौ दोनथ'बावनानै आं दानिया गुबै खौराङाव फैनोसै। बे जाहैबाय प्रमद बर' सारनि मोनसे बिबुंथि आरो बिनि सायावहाय माखासे रायजोफोरनि मतामत। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाथायनि थाखाय खामानि मावनायाव बिपिएफखौ मदद खालामगोन। बिटिआरखौ मावफुंनायाव ओनसोलफोरखौ मोजां खोथा। दा खोथाया जाहैबाय गोबां रायजोफोरनि सोंलुआ हाग्रामा साराथ' गावनि थाखाय बिटिसिनिबासो आं चिफ आरो प्रमद बर' सारनि थाखायबा बिटिआर। दा गोबांथार बर' गामिफोरा जोंना हाबदेरबाय, नाथाय बावहाय समस्ति बारायनाय जायाखै। दा बिनि गेजेरावनो सदियासिम जानांगौ, एक्चुअलि जानांगौआथ'। दा बिनि गेजेरावनो बुंबावदों गोबां पाब्लिकफ्रा प्रमद बर' सापर्ट होनो नागिरनायखौ बिपिएफखौ मावनांगौ खामानिफोरखौ बिपिएफआनो मावगोन। बहाब्ला भाइरासखौ सोनानै लायोब्ला बेखौ फाहामनो मालाबा हास्रायाबो जायो, मालाबा फाहामनो गोबां टाइमबो नांगौ जायो। बेखायनो गाव जेरै दं बिदिनो मोजाङै फर द बेटारमेन्ट अफ पिपोल मोजां मावलांथों बा मावलांगोन। गोबांथार बिपिएफनि सोद्रोमाफोरखौबो बुंनाय नुनो मोनदों। दा बिनि गेजेरावनो आलायन्स पार्टियाबो थानांगौ। आलायन्सआ स्ट्रं जायाब्ला रुलिं पार्टियाबो गोरा जाया। मानो होनब्ला आलायन्स जायफ्रा रुलिंनिफ्राय आलादा पार्टि बिसोरो स्ट्रंबासो रुलिंआबो मोजां खामानिखौ मावगोन। नङाब्ला रुलिंना चिफ बा एमएलए एमसिएलएफ्राल' मोजां जानानै बिसोरनि सेलादार बेलादार खायफाया मोजां जायाब्ला मा मोजां खामानि जानो। बेखायनो बैफोरखौ सार्भे खालामग्रा तदन्त खालामग्रा आलायन्सआबो थानांगौ। अब्लासो जोंनि ससाइटिया डेभेलपमेन्टआ फार्दार मोजां जागोन फर द बेटारमेन्ट अफ फिउचार बा उननि थाखाय बेफोरबायदिया जोंनाव थायो। ओंखायनो आलायन्सआबो थानांगौ। दा प्रमद बर' सारा डाइरेक्ट सापर्ट होफैनाय मोनसे खोथा बुंनायनि सायाव गोबां खोथा बुंदों। दा बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो गोसो जायो? गोबां लिडारफोरा कमेन्ट नायो रायजोफोर, बेखायनो आं बुङो कमेन्ट हो आरो कमेन्टखौ नोंथांमोना गावजों गावबो रिप्लाइ होलायनो हायो। बेबायदि आरोना। लाभ इउ अल।